हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जे नोंथांमोना जाय स्टुडेन्ट्स एबा फरायगासिनो दं डिग्री नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे बीए बीएससी बीकॉम फार्स्ट थार्ड आरो फिफ्थ सेमिस्टाराव नोंथांमोना स्टाडि एबा फरायगासिनो दङ दानि नोंथांमोननि थाखाय फर्म फिलआपनि मोनसे नटिफिकेशन बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों दायो बेयो जाहैबाय सेमिस्टार हिसाबै जों नायोब्ला जों मिथिनो गोनां फर्स्ट सेमिस्टार थार्ड सेमिस्टार आरो फिफ्थ सेमिस्टारनि सोमोन्दै जों मिथिनो गोनां एबा बे फर्म फिलआपनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन दानिया स्ट्रीम होननानै बुङोबा बीए बीएससी आरो बीकॉम एग्जामाथ' बेथ' रिटेन जाहैबाय दानिया बेनिफ्राय एग्जामखौ नट डिक्लेयार एग्जामखौ डिक्लेयार होथ'वाखै लोगोफोर दायो बेखौ जोङो नायगोन गाहायाव बेनि माखासे फर्म फिलआप हिसाबै बेयो माब्ला जागोन आरो माब्लानिफ्राय बेखौ जोङो मिथिनानै लानोसै आरोना लास्ट डेट हिसाबै फर्म फिलआपआ जाहैबाय 17 तारिख नङा होमबा बेनिफ्राय स्टार्टिंआनो जाहैबाय बे 17निफ्राय जागायनानै लास्ट डेटआ जाहैबाय 6 नभेम्बर आरोना लोगोफोर 6 नभेम्बराव फर्म फिलआपआ लास्ट डेट जागोन बेनिफ्राय अफिसियेलि नोंथांमोननि माखासे इनस्टिट्यूशन एबा कलेजफोराव माब्ला नोंथांमोननि आजावनाया जोबथि जायो बेखौ जों मिथिनानै लागोन बेनिफ्राय जों बेवहाय हमनानै लादो जोंनो गोनांथिया फार्स्ट थार्ड आरो फिफ्थ सेम जोंनो गोनांथि मोनो होमबा बेनि गेजेराव जों माबायदि अफिसियेल जोङो नटिसखौ मोननो हागोन फार्स्ट सेमिस्टारनि बेनिफ्राय थार्ड आरो फिफ्थ बेखौ गैथ'वा लोगोफोर बियो फैगोन बेनि नटिफिकेशना फैगोन दायो बेखौ जों मोनथ'वाखै बेनिफ्राय जों मा नायगोन गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्डाराव जों नैबेहाय जोङो रेगुलारखौ जों मोनथ'वाखैबो जानो हागौ जों नायनोसै एबा मोनथिनो हासिगोन क्लिक हियाराव जों थुनानै होगोन बेवहाय बेनिफ्राय जोङो बिनि माखासे नटिफिकेशनफोरखौ क्लियारै जों नायनानै लानोसै दायो जों बेबायदि नुनो मोनबाय लोगोफोर गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्डाराव नोंथांमोना बेहाय नुनो मोन्दों 12 तारिख नोंथांमोनहा बेहाय नुनो मोन्दों 12 तारिख 10 मास एबा दानि अक्ट'बर प्रिन्सिपालनिसिम मोनसे लेटार इउनिभारसिटिनिफ्राय बेनो जाहैबाय अल एफिलिएटेड पारमिटेड जेनेरेल डिग्री कलेज आन्डार गुवाहाटी इउनिभारसिटि बेनिफ्राय जों बे साबजेक्टखौ नायोब्ला नायदो एग्जामिनेशन फर्म फिलआप बीए बीएससी बीकॉम आरो बीपक सेमिस्टार हिसाबै फार्स्ट सेमिस्टारनि एरियार नोंथांमोना नुदों फार्स्ट सेमिस्टारनि एरियार बेट्सआ जाहैबाय 18 19 20 आरो 21 माने 2021 बेट्सनि जायफोर नोंथांमोना एरियारमोन फार्स्ट सेमिस्टार दायो बे फार्स्ट सेमिस्टारनि थाखाय बेनिफ्राय सेमिस्टार 3 बेबो एरियारनि थाखाय आरोना सेमिस्टार फार्स्ट ओमफ्राय थार्ड बे एरियारनि थाखायल' ओंखारदों लोगोफोर फर्म फिलआपनि मोनसे अनलाइन जासिगोन 17 तारिखनिफ्राय एबा 17 अक्ट'बरनिफ्राय बेनिफ्राय एरियारा जाहैबाय बेस्टआ थार्ड सेमनि 18 19 20 आरो 21 लोगोसे आरोबाव फोर्थ सेमिस्टारनिया जाहैबाय माने सेमिस्टार 5 निया जाहैबाय रेगुलार आरो एरियार बोर्ड मोननैबो आरोना रेगुलारबो आरो एरियारबो फिफ्थ सेमनिया बेनि बेस्टआ जाहैबाय 18 19 20 आरो 21 अब्ला नोंथांमोनहा मिथिनानै लादो बेनि फार्स्ट स्टार्टिं फर्म फिलआप अनलाइना जाहैबाय 17 अक्ट'बर बेनिफ्राय स्टार्ट जागोन 6 नभेम्बराव बेनि अनलाइना जोबहैगोन आरोना लास्ट डेट बेनिफ्राय जों बे नटिसखौथ' जों नुखाबायानो जों नायनानै लाखाबाय बेनो बीकॉम बीएससी बीकॉम बेनिफ्राय बीपक सेमिस्टार फार्स्ट एरिया बेस 18 19 20 एन्ड 21 सेमिस्टार 3 आबो एरिया बेनिफ्राय बेसआ जाहैबाय 18 19 20 आरो 21 जों बेखौ मिथिनानै लाखाबाय बेनिफ्राय 5 सेमिस्टारा जाहैबाय रेगुलार एन्ड एरियार बोर्ड मोननैबो बेनि बेसआ जाहैबाय 18 19 20 आरो 21 बेनिफ्राय अनलाइन स्टार्टिंआ जाहैबाय 17 अक्ट'बर जों बेखौ मिथिनो हाखाबाय बेनिफ्राय जोङो बेवहाय नायनो हागोन गाहाय थाराव माबा मोनसे जोङो फी स्ट्राक्चारफोर मोननो हायो नामा बेखौ नायनो हागोन आरोना बेनिफ्राय आइडल हिसाबैबो बेवहाय दङ नै बे आइडलनि बियो बीए बीकॉम कैंडिडेट आन्डार आइडल स्कीम एरियार बेच 18 बेचनि आरोना बियो बेनिफ्राय बेनि फी स्ट्राक्चारा जाहैबाय गाहायाव नायदो जों गाहायाव नुनो मोनगोन बेनि फी स्ट्राक्चार आरो बबे एकाउन्टाव जों सोहरगोन एबा दानगोन जों पेमेन्टखौ जोङो नैबेहाय दानगोन जेनेबा एकाउन्ट नैबे इउनिभारसिटिनि मोनसे SBI एकाउन्ट
बेनो जाहैबाय बेनिफ्राय नैबेयो बेयो जाहैबाय IFSC कड आरोना बेनो जों बेहायनो ट्रेन्सफार खालामगोन जोंनि मानिखौ एबा नोंथाङा फि स्ट्राक्चार हिसाबै गाहायाव नायनो हागोन नै बेखौ जोङो बेहाय ट्रेन्सफार खालामनांगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना मिथिनो हाबाय दे बे भिडिअनि गेजेरजों आरो एलार्ट खालामनाय जाबाय नोंथांमोनहाबो जाहाथे एग्जामनि थाखाय प्रिपारेसन जायो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों थेंक इउ जासिहरबाय नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं